नुलायदो आरो सार बा सिङाव खेबबाय थाबा मा जायोमोन सिङाव खेबबा मा जायोमोन खेबखांखाबाय मोनबा खेबबानो जायो हाब खेबनो मा जाबाय आं लाइफसो होबाय गासिबो लाजोब नाङा आं लाइफसो होबाय लाइफ मोनसे मोनसेल' खेबथाम गिदिंनाय खेबनो नाङा मोजां केमेराबाथ' होजोबगौमोन आं ए आग्लायनाया बे हास'नाया ए हास'नाया जोंनि खावजानांगौ नै लाखाबाय दां आसल लाखांनाय मुला लाखाबाय लांसै दा लांसै दा लांसै जोब्बा लांसै जोब्बा लांसै दा खेबसेमोन र' बिसोरखौ बबेनिफ्राय फैदों नोंसोरो जों मैयासो सिनायखिराखौ खोनाफैदों बेंगलनि होनदों नामा अ कलकाता कलकाता बेंगलानो जाबाय सिनायासो कलकाता जोंखौ लायाबानो जायोमोनहाय बिसोर बे जायगानिनो बै साइडनि ओरैजाय लकेलनिखौ लानांगौ ना बे सिख्लाफोर रायलायनायखौ हो बे सिख्ला रायलायनायखौ उनावलाय माबि बेरायनायदों बेरायनायदों खेराइ नायदों फेराखैमोन नालाय नायदों नुहैबाय जोंनि मानसिया नुहैबाय नुहैबाय दे हगारखालायसो रायलायबानो थांखाबाय डाइरेक्ट आइ आफाखौनो नायनो होननानै फैखानाय बेखौनो खर्म मावनो फैखानाय जों
केमेरा मोजां नङि इनो गोसो होनाय खेबनो बायो आं केमेरामेना उनाव थांनो सिगाङाव थांनांगौ गथाय बैलाय जायगा दङ जायगा दङ नै बिदिबो नुहुरानिया बोरै लाइभार खेबजायाना आं एडिटिं खालामबाय बिसोरबो होथेयोना मबाइल केमेरा बाहायगोन
रिकुवेस्ट फैयो मालाय गैया आंनियाव बिसोर थांखाजोब्बाय दहायनो नङा औ सारा इब्रेदिसो नुजोब्बाय दैलै दै बथल मोसाग्राया नङालै बिसोर मोसाफाग्राखौ होनदों सासे खन'ग्रा दंमोनलै जायजों बिफाया बांसिन बिफाया एसे खन'हरोमोन बुकटाजों खन'हरनांगौमोन बुकटाजों खन'हरदों एसे जानायाव जों खन'ग्राबो थायोमोन औ खनलाबाय थायोमोन दाना बिदि गान खननाय गैला गान खननायाव इन्टारेस्ट जाया नाव जावनाय नै नाव जावनाय बुरजा जायोसै नामारा फैसा मोननायनि ओरै हरगोन ना मेरला हरगोन मा एरिबो दुगैखाबाय आङो दुगैखांबाय ओइ लोगामसाया लामना दङ ओइ लोगामसा ओइ आं जानोसै होननानै थायोमोन नै 1500 मोनगोन आं खांग्रायासो मोनो खांग्राया हे खांग्राया ओंखायनो आं खांगोनब्रा खांग्रा जानो ना सें गुफुर जानो मागिगोन जासै डाइरेक्ट मागिग्रायाव थांसै आं हाट स्टक मा दङ 200-300 हरब्रा फासि गाहाम हरनांगौब्रा बे थाइसे थाइसेजों मा खामानि होनांगौ बेखौ सोर मोनो हरखायोबो बेलाय जाय मागियो मागिग्रायानो मोनो गावसोरसो मोनोलै आं मा दिनाव बुङोब्रा बे बोरायखौ नोंथाङा आं गोजोनखागोन अरजाया फैफिननांलाब्रा दा फैबावखागोन खनथामखा खनथाम मागियो गिदिंबावोब्रा
company now. Yang kumun hurna menang na dari posur ya Grafen ko bicara ba nih? Oh, ko jibe. Belum baru Apa nih? Besok nama. Ini kan memang curang. Kita pun jangan siluk kurang. Kamu benar. Oh. Deh. Itu siapa yang baru mana yang mereka? Itu biasa ini lagi. Hari ini yang gua nih. Mau nih bener gua. Boize. Oh, saya kan juga. Populale. Bempuk saja boize nih. Orang kuraka lasin ungkya. Juira. Juira lagi ora. Juiling ora. Kau bawa selain cera. Kau bawa selain. Itu suka. Bidang kerja. Ini musa keraya sek. Iya. Ba, ibaron juga. Boleh, kangen lah. Jebai. Menla. Saya mana kalau mau nih, nanti dia karena mau ikut aja ya. Ini terus macam. Bisa orang ni ladeng. Bisa orang ladeng akai. Dah ni jebai kan ane baiklah ni. Coba mana jauh.
hurnaंगौरा Over जाबाय ना दाना थाथ' जाबाय मा जाखो माबा जाबाय नै हाबायबो नै हाबायसो खाजाबायसो नै खाजाबायसो गरायथाफोरनाय जायाखै ना मारै दामनाया जायाखै बे गराय थाफ्रायनायनि दामनाया जायाखै ए जाबसिन दामनाया सिखायदों सिखायनाया जाबाय थाथ' जाबाय नै गैया ओंखारजाया माथो दलरसा जाबाय मारै जाखो नै दासो खारबाय जा गोबाव थाबाय ओमफ्राय ओरैनो फल खारखायो हाग्रायाव लांसै बै राम आंसो रोङोब्रा बिदिखौ थाब्रायनो सोरबा बायनानै जाला माबा लानांबायना आथिं गाहाय आं साबसिन रोङो आं मोदोम बेरायनो न'आव मोसाखागौमोन बे साइडआव गान खननो रोङाबो नागिरलायावथ' थाबाय थागोन खोथा खिथाना होनांगौ ना बे मालाय दुगुमुगु हास्लाबा नामा सोलारसैलै नै माखौ लिरदों
खालायदों बेहाय सोरबा गोबां नायगिरिफोर दङ नै रायजोफोर नायना लादो गोबां नायगिरिफोर दङ नायगिरिफ्रा रायजोफोर खेरायजोब्बाय बिदाय बिदाय जाबाय बिदाय फैबायना Dale le dulu Tina.
फैबाय रायजोफोर जोब्बाय बिदाय जाबाय Abuja hagra fingay. Sebentar presiden. Rasul Oke apa mari mengenai sini. Ya itu. Naga. Seru lagi, bos nambah. Enggak nambah. Jangan nunggu deh. जेबो नङा बेफोर गया जाजायो गया गया जाजायो नै गया थाइसेल' होदों थाइनै नङा Nangla. Nangla. Oh, jerain nih. Ayo dijerain nih. Live sih. Dan siang lama live tadi. Dan sini mana? Live sudah nunggu.